खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद दा बे आफादाबो माने फैबाय थानाय नभेम्बर दानाव जानो गोनां जि मोनसे हारिमुनि जि बागुरुम्बानि जि दोहौ बागुरुम्बा मेगा डेमनस्ट्रेसन दिन्थिफुंनाय बे हाबाफारिया जानो थांनाय हिसाबै दा बेनिखायनो जोंनाबो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादाबो माने सोलोंनाय प्रेक्टिस खालामनाय हाबाफारिखौ लागासिनो दं आरोना प्रेक्टिस खालामगासिनो दङ नै जोंहा दिनै सेलेक्सनबो जानो हागौ आरोना बिथांमोनखौ जोङो सेलेक्सनबो खालामनो हागौ जों नङा जिल्लानिफ्राय फैगोन बा बिथां ट्रेनारमोना खालामगोन आरोना जायफोर बिथांमोना जोंहा बागुरुम्बा दोहौनि माखासे नेमखान्थिनि थिखानाय बायदि बेबायदि नेमखान्थिजों माने बिथांमोनखौ सायख'नाय हाबाफारिखौ लागोन आरोना लोगोफोर जोंहा राङापारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि आंखौ माने गाहाय नेहाथारि खालामना गालांबाय आरोना बिथांमोना उफाय गैया गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो माने बिथांमोनजों ओंखारफानांगौ जानानै फैबाय आरोना दान्दिसे उफाय गैया माबायदि जायो नायलांसै समजों लोगोसे खारफानो नाजानोसै आरोना अब्ला नोंथांमोननो एसे बेकग्राउन्डखौ एसे दिन्थिनो आरोना मोसानायखौ मिउजिक खोना फैदोंना फैया फैदों दा नै जोंना मिसा फोरोंग्राया फोरोङो आरोना बिथाङा नै बिथिं जोंहा इयुन जोलैफोर जाखांफुनाय इयुन जोलै मोसाखावरि बिनानावमोना मोसागासिनो आरोना जाबाबो जायाबाबो नाजागासिनो जोंहा बिथिंजाय जा 14 बोसोरनि गोजौनि गोजा आरोना Mana? Bye bye.